साथामा अलरेडी गारखानाय। देरहासात इस्लारिया इउटुबारा जे आंखौ बुंदों लोगोफोर अलरेडी साथाम साब्रै साबाजों बियो हाबा जाखाबाय। बरायबाय नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। थांनाय समावथ' नोंथांमोना उखुन्दै खुरलायनाय मैखोम आरो पुर्निमानिल' भिडिअ नुबोदों। दायो मोनसे भिडिअ होदों पुर्निमाया आदा देरहासातनि सायाव मोनसे भिडिअ लाबोदों। स' नोंथांमोना जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा दे भिडिअखौहाय नोंथांमोना आङो जोबजासे होनो थांगासिनो दङ। आदा देरहासातआ मा बुंदोंमोन आरो पुर्निमाया मा बुंखो आङो डिटेल्स नोंथांमोननो होनानै होगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। देरहासात इस्लारिया आंखौ मोजाङै सिनायो। बै समाव जेब्ला बियो आंखौहाय फार्स्ट टाइम लोगो मोनदोंमोन ना, सासे लोगोनि माने बिदिनो माबा जादोंमोन बेवहाय जों ज' लोगो बिदिनो बियो एसे रायलायहांनो नागिरदोंमोन आरो आंजोंहाय। आङो बेखौ फार्स्ट टाइम लोगो मोनदों। सासे बिनानावनि बार्थडे जादोंमोन हिमालय हटेलावहाय, बेवहाय फार्स्ट टाइम आङो बेखौ लोगो मोनदों। बिनिफ्राय बिनानाव हिसाबैहाय एसे माब्लाबा सावरायनाय जायो, खिन्थु आं बेखौ मोजाङै सोलिनानै दङ आं बेखौ सानदोंमोन। खिन्थु बियो दिनैहाय आङो जाबायदि खोनाबाय आरो दा प्रेजेन्टआवबो बियो सोरबा सासेजों दङ। साथामा अलरेडी गारखानाय, साथाम साब्रैनि हिनजाव होननानै बिथांजोखौ दिनैनि दिनाव बुंनांगोन। नाय देरहासात इस्लारि, मानो होनबा नों आंखौ मोजाङै सिनायो आं माबायदि मानसि हो। ओमफ्राय नोङो मैखोमनि जानानै नोङो आंखौ माने आंनि फारसेल' बुंदों, नोङो मैखोमनि जानानै बुङाखै, नोङो मिथिबाय देरहा। मैखोम बसुमतारियाथ' मैखोम बसुमतारि दे, थोजासे संख्ल' जाबाय, बाद होदो बेखौहाय। खिन्थु पुर्निमा बिनानावा मिडियायाव फैनानैहाय आङो सानदोंमोन बियो मोजां बाथ्राखौनो बुंफैदों। साथाम साब्रै हौवा लानानैहाय बिमा माहारिखौ बदनाम खालामनायनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। नोंनि हौवाया बबेनि प्रपार आङो मोनथिजोबगौ दा दिनैनि दिनावहाय, सिगां मोनथियामोन। खिन्थु नोङो लाबाय जा जानानै थांबाय, नोङो बेखौ बेयावनो इनाफ खालामदो। नोङो सोरबा सासेजों दिनैनि दिनाव दङ, बेजोंनो नोङो अराय थादो आरो बार दाख्लामसै आरोखि। बर' माहारिनि बिमा माहारिखौ खालाय बिमुं दोननोहाय सेस्था दाख्लामसै, आं बेखौसो खावलायो। नों लुथि जाग्रायाबो लुथि जाबाय आरो लुथिनानै मोनग्रायाबो मोनबाय। दानिया जायफ्रानाखि भिडिअ बानायदों बिसनिसो लास्टआव थाङै थुङै दाय जाबावगोन। दा साननानै नायोब्ला जों बिमा माहारिनि थाखाय गोबां लाजिनांथाव जोङो साननानै लानांगोन। जानो थांबाय आगोलाव गारबाय, गोदान लाबाय, जेनेबा फिसायथ' दङ दायो एट प्रेजेन्ट, नङा होमबा? दा बेजोंनो खुसियै जानांगौ, नङा होमबा? दा बे थाखानानैबो गुबुननिफ्राय फैसा लुथिनाया बेयो मोनसे जोंनि बिमा माहारिखौहाय लाजि फोनांनाय जायो आरो बे अबस्था। साननानै नाय, जुदि गावनि खोथायावल' गाव गावनिल' जादों, गावनिल' कारेक्ट नंथारगौ बिनो जुदि सानोब्ला बे मालाबानि समाव गाब्र'हैनोबो हागौ आरोखि। दा लुथिग्रायाबो लुथिबाय, लुथिजाग्रायाबो लुथिजाबाय। दा थाङै थुङै दाया लास्टआव इउटुबारफोरनिसो दाय जागोन। दहायनो बुंखाबाय, जोङो जाहैबाय जेखौ नुदों बेखौसो जोङो डाइरेक्टलि बुङो। मानो होनोब्ला सासे मोजां गियानि आइजोब्ला सोरनिफ्रायबा लुथिनो मा दरखार दं, सोरनिफ्रायबा जानो मा दरखार दं, सोरजोंबा कल रेकर्डआव भाइरेल जानो मा दरखार दं। जाय मानसिया गावनो खुद खस्थ' खालामनानै जायोब्ला बे मानसिया रावजोंबो रेकर्डआवबो भाइरेल जानो दरखार गैया, सोरजोंबा ब्लेकमेल खालामजानोबो दरखार गैया, रावनिफ्रायबो बेबायदि बुंजानोबो अधिकार गैया। जुदि बुंजायोब्ला बियो लगे बेखौ माबा मोनसे डाइरेक्टलि एक्सन लानो हायो। मानि थाखाय आं खोथाखौ बुंदों, मानो होनोब्ला बियो मोनसे बिमा माहारिफोरखौ लाजि फोनांनाय जादों। बेनि थाखायसो आङो बे खोथाखौ बुंदों। नङाबाथ' जोङो मालायखौ बुंनो मा दरखार दं, जोंहा दरखारानो गैया। खिन्थु माखासे जोङो खोमा खोनाबोदों, बिमा माहारिफोरखौ लाजि फोनांबाय, बेबायदि जों खोमा खोनाबोदों। बेनि थाखायसो आं बे खोथाखौ बुंदों। मानो होनोब्ला मोनसे बिमा माहारिया मोनसे बिराद गिदिर जोंनि थाखाय, जोङो रेसपेक्ट, जोङो बिमा माहारिखौ जोङो रेसपेक्ट होनांगौ, जोङो मान सनमान होनांगौ। दा जुदि बिमा माहारिफोरखौ जोङो जुदि सनमान होआब्ला जों मा लाब? जों जुदि सनमानखौनो होनो रोङाब्ला जोंहा मा लाब दं? बेबायदि आरो दा बेनिखायनो जुदि मोजां मानसिब्ला, जुदि मोजां केरेक्टारनि, मोजां खस्थ' खालामनानै जाग्रा मानसिब्ला रावजोंबो ब्लेकमेल खालामजानोबो दरखार गैया, रावजोंबो बेबायदि कल रेकर्डआव भाइरेल खालामजानोबो गोनां गैया। जाय मानसिया मोजां बेखौ जों बयबो पाब्लिकफ्रा मिथिखासिगौ। दा लोगोफोर, आं बारा गोबाव बुंनो साना, नोंथांमोना भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना बुजिजोबखाबाय जानांगौ। ओमफ्राय आंनि बुंनायाव नोंथांमोना बुजिजोबखाबाय जानांगौ। आं बारा गोलाव बुंनो थाङा, भिडिअआ बेखिनियानो, एसेनोसै, गोजोन्थों।